खालिंदुवार ब्लक कमिटिखौ थांनाय सिगाङावनो साथाम सेन्ट्रेल डिस्ट्रिक्टआ दाना होदोंमोन आरो दिनै फुल प्लेजेड अर्थात 31 जन मेम्बार्सफोरखौ लानानै मोनसे फुल प्लेजेड ब्लक कमिटि दानानै दाफुंबाय आरो बेयाव आं गोजोननाय मोनदों दा निश्चय जे जिखिनि ब्लक कमिटि दाबाय ना बिथांमोननि मदद आरो हेफाजाबजों आरो जोंनि जिल्ला आरो सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरनि मदद आरो हेफाजाबजों इउपिपिएल दोलोनि जि खामानि मावनांगौ ना बे हाबाफारिखौ मावफुंनो हागोन आं मोनसे फोथायनाय दङ आरो दिनै बे समाव आङो बयनिबो मदद हेफाजाब आं नागिरगोन दा बेहाय जे आङो आफादगिरि हिसाबै आं हारसिङै खामानि मावनांगौ गोनांथि दं होनना सानाखै जे जिहेतु सेन्ट्रेल इउपिपिएल दोलोआ मोनसे संबिधाननि गेजेरजों माखासे खामानि मावनायनि मिशन आरो भिजन दङ बे मिशन आरो भिजनखौ लानानैनो खामानि मावलांनांगोन बेहाय माने माखासे रेडिमेड दंखायो जोंहा जे जोंनि गोदान मोनसे परिबर्तन स्ल'गानजों जिखिनि मोनसे इउपिपिएल दोलोआ आथिखालाव सरकार दाबाय सरकार दानानै माखासे कमिटमेन्ट दङ रायजो राजाखौ लानानै बा रायजो राजानो माखासे कमिटमेन्ट होदों आरो माखासे खामानि जाय परिबर्तननि गेजेरजों गासैबो सुबुं माहारियानो जि मोनसे जौगानायनि मोनसे लामायाव आगान सुरनो हायो बेफोर गासैबो खामानियाव आङो ब्लक कमिटिनि आफादगिरि जानानै जिखिनि आंनियाव दायित्व थागोन बे दायित्वखौ आङो गासैबोनि मददजों आङो मावफुंनो नाजागोन खालिंदुवार ब्लक कमिटिक মই আজি শুভেচ্ছা জনাইছোঁ চেণ্ট্ৰেল স্প'ক্স পাৰ্চন হিচাপে মোৰ লগত মাৰিয়াম বাইদেউ আছে স্প'ক্স পাৰ্চন আৰু মোৰ লগত CWC আছে আজি সঁচাকৈ খুব এটা ভাল দিন আমাৰ কাৰণে আজি খালিংদুৱাৰৰ ব্লক কমিটি ফুল প্লেজেড হ'ব ধৰিছে আশা কৰোঁ যোৱাবেলি যেনেকৈ আমি খালিংদুৱাৰ আজি একক সংখ্যাগৰিষ্ঠৰে আমি জিতিব পাৰিছোঁ খালিংদুৱাৰটো অহা 25তো আমি ইয়াতকৈ ভাল ফল পাম বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আৰু ৰাইজে আমাক আস্থাত লৈছে আগতলৈ আমাক ল'ব সেইটো আশাৰে আজি আমি খালিংদুৱাৰৰ ব্লক কমিটি যোনটো কমিটি হ'ব ধৰিছে সেইটো আমি শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু যোৱাবেলি আমি কিছুমান মিডিয়াত দেখিবলৈ পাইছোঁ অপজিশ্যনে আমাৰ ইউপিপিএলৰ এগেইনষ্টে আমাৰ BTRৰ চিফ প্ৰমোদ বড়োৰ এগেইনষ্টে তেওঁলোকে আবুল তাবুল বকা বুলি আমি দেখিবলৈ পাইছোঁ আপোনালোক আজি আমি এটা কথা স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছোঁ আজি 20 বছৰ মানে 17 বছৰ BPFে ৰাজত্ব কৰাৰ সময়ত মানুহৰ নিৰাপত্তা নাছিল আজি ঘৰৰ পৰা ওলাই যোৱাৰ পিছত সেই মানুহজন যে ঘৰলৈ আহিব সেইটো গ্যাৰেণ্টি নাছিল আজি প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ কৰাৰ পিছত আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া BTR চিফ হোৱাৰ পিছত এতিয়া ঘৰৰ মানুহখিনিও গ্যাৰেণ্টি যে আমাৰ মানুহজনে বাহিৰত গেলে ঘৰত সুকলমে আহিব পাৰিব বুলি প্ৰত্যেকটা জনসাধাৰণে তেওঁলোকে মানে মনত থিৰাং কৰিছে नैरोजा 2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार JD विलियम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव KGA थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं कम्पिउटार एन्ड साइन्स लेबोरेटरि ऑडिटोरियम हॉल एन्ड लाइब्रेरी रूम गेम एन्ड स्पोर्ट्स आरो मिउजिक क्लास कोचिं एन्ड टिउशन खाबुखौ मोननो हागोन गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय JD विलियम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादों आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन